Pikirin aku ada mati ada isi budak lain. बेफोरबायदिखौनो साइज साइजखौ Isi budak lain. बिथाङा माने अनलि गार्लफ्रेन्ड नागिरगासिनो दं GF नागिरगासिनो दं GF मोननै हरदो अ जाबाय थेंक इउ हेलो एवरीवन मिथिसार बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय जोंहा दिनै लोखि फुजा फैदों आबै सेमटार फ्रम दिखियाजुलि ओमफ्राय बेलसियाव दा दङ आरो जों ओमफ्राय दिखियाजुलिनो हमना लादों गेजेराव आरो बेलसि दिखियाजुलि गेजेराव जों दा नै बेरायफैदों आरो लोखि फुजा जादों जों दा नै लोखि फुजा हाबनो नागिरनोसै फैदों लोखि फुजा सिख्लाफोर नायनो फैदों ना मा होनो बिदिनो हाबनांसिगोन नै गेटआ बेजों फैदो ओरैजा बरायबा लिरदों ओमफ्राय इंलिशनि वेलकाम ओमफ्राय ओरैजा 23 CC लोखि फुजा लिरनाय दं बेयाव माथो खोमसिलै लोखि फुजायालाय ना अफेदेल मारि ओइ र' लोखि फुजाखौ नायग्रोनि लोखि फुजाखौ जायाव लोखि फुजा दं आरो ना ओमफ्राय नै देखायहरनां गोजाननिफ्राय नै जों दा लामा गोजाननिफ्राय फैनाय ना दुगैनाय लोबनायबाबो गोजाननिफ्राय फैनाय हिसाबै जों दा खुलुमथ'ला मालाबा समाव हाबनोसै आरो ना जोङो बेलेग मोजां दिनफ्राव जों दा ओरै बेरायहैग्रोनिनो ओरैजा खेल दङ ओरैजा थांनोसै माखासेया जों दा ओरै खेला दुला थांसै जोंनाथ' बेरायलाबायखानायखा आलाम फालां सिख्लाफोर मोनोबा फथायलाबायनोसै नाम्बार बिलाबायनोसै मा नङा होनबा लोगोफोर ना जानांगौ दा सिंगेल नुबाथाय जों नाम्बार बिखाबाय आरो हेल्पआव जोंहा बिफां दङ नै ओमफ्राय ओरै क्रिकेट खुबैनाय दङ क्रिकेटखौ नागिरनि र' लोगोफोर क्रिकेटआव दा खुबैखा बलानो उरायखायोसो बेकारसो नांगौबा सोरखि खेलाखौ दाउ खेलाखौ गेलेनो सोरखि फिसिनायखौ ओरै नै दावदै खेला दङ जों दा बेरायग्रोनि ओमफ्राय बिनि उनावसो गेलेगोन जोङो दा नायथिंग्रोना लानि आरो ना जोङो सिख्लाबो नायथिंग्रोना लानि माथो सिख्लाबो नुला फिल्म नायदोंना दा फिल्म गबाथाय 1 घन्टा 2 घन्टासिमल' देन्जार फिर जागोन बे जायगायाव हटेलावनो जा जेरावबो जा दावदै खेलाव एसे फिरानो दङ दाबो दंनायालाय लोगोफोर देन्जार सिख्लायाव दंखायनो नायदो नोंथांमोना नै थाबायलांगासिनो दं नागिरदो दावदै खेल जों थाइबा लागाव लोगोफोर थाइबा बट सेक्स दैसे आया सिना 6 नाम्बाराव दैसे नांबाय सारिजों 6 मिनिटाव 2 नाम्बाराव सारि दुइ होलाबाय आङो लागाव दाबलेनथे सारि दुइ सारि दैनियाव थां आयो दैसे अ माय गड यार माबा दैसे बायराव टेनसन गैया दसायाव सारि दुइ 10 थाखा हरदो दैसे हरदो माथो मुलब्रा जों दसे गेलेना फैबाय जों दा बेलेगाव थांनायनि बेरायहैनि आरो ना लोगोफोर ओरै फिल्म हलसो सफैबाय दै फिल्म हल ओइ नै त्रिपाल गोथां जोंनिया बै त्रिपाल गोथाङा बे जरा फिल्म हल देखायदों आरो ना गोजानखाय एसे बारा सिनायहराखै मबाइलाबो 06आव होदोंना साबायदोंना बा मानसिफ्रा इयाव दंसाबो आरो फिल्म हलनिफ्राय ओंखारबा देन्जार मानसि जागोन दा फिल्म हाबनो जमा जागासिनो दं फिल्म हल खाथियाव गेटआव लाइट बन्द' खालामनांगौलै लाइट दिनै मा फिल्म देखायदों खिन्थानि र' आं नोंथांमोननो नै जा गोदान रादाय देखायसिनो दं गोदान रादाय नै लोगोफोर ओरैजाबो हटेल गोजा हटेलानो हटेल वाव ओरै जुलाफि आसि मेथाइ माबा खाथा निमखि मिथाबान माबा माबि दंलाजोबोलै मा दखानफ्रा आयै मोननायबा लांजोबगौमोनलां फैसा गैयिखायसो थाथ'बाय आं नायदो एग्रे बेग्रे ओरै हाबदो ओरै
दा दावदै खेलायाव सफैफिनबाय आरो ना सिख्लाफोराव नायजाया देनजार नुखाबाय आं मेगनजों मोजांसिन नुदे मबाइलाव नुवाबाबो मेगनजों स्रा स्रा होस्ति नै नायदो वाव मासि गोजानलै आबौ सेन्टारालाय 200-300 मिटार गोजानावसो नै सिख्लाफोर देनजार नुखायो लामाया थांलाय फैलाय आरो एसे खाथिफ्रामानो होनजायो लाइट गैयालै सोरबाफोर आरिलायगोन नामा समझ रहे हो माब्रा वाह सिख्लाफोरा सिखिरिजोबो सिख्लाफोरा सिखिरि सोबदों गगा खारनायनि दांना हो गगा खारनायनि दे मालायनि मोननाय गोजा गासिबो Who are you? हरदो दसे हरदो हरनो हाया मानो गासिबो फेननि गोसोनाय गोजा दे बरिया सा लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम सिख्लाफोरखौ बिरि सिग्रि सोबनाय नुबाय ओमफ्राय आरो फ्रेन्ड गोसो थोनायनिफ्राय फैसा देखायनाय नुबाय आङो माने नंगौना नङा मिथिया आरोना फैसा देखायनायखौ नाथाय सिग्रि सोबनायखौ देख नुबाय आरो मेगनजों दानि बावै जोङो गगा खारनायनि होनदों आरो जोङो ना ओमफ्राय जालायबावो आयौ थैगोनसोलै नंगौ बेयाव मोनसे दंफांनि दालां दङ बे दंफांनि दालांखौ बारबानो ओरैजा आबौ सेन्टार मोनबाय बे जोंनि दिगाजुलि बाटासपुर एरिया गोलैबाय ओमफ्राय नै जों दा थाबायनाया मा गोलैखो बेलसे थाबायनाया बेलसे आबै सेन्टार औ खाथि आरो जेनेबा खाथि नांजाबलायनाय माने 300 मिटार डिफारेन्स औ गोजानाव जाजोबबावा माने बुंनो थाङोबा 50 मिटार 50 मिटार नङा 250 मिटार नैबे बे दैमानि नामा मा मुं बे खेंख्रा खेंख्रामोन ना दा आबौ सेन्टाराव सफैबाय आरो ना गेटनि लामाया बबे जेरावथाय थांगासिनो आरो आवगायलांगासिनो दं मानसिफोरा बारा गैखाया गैनायालाय बे सेन्टाराव सिगांबो जों बेरायफैनाया बारा गैयामोन आंखौ भिडिअ खालामामोन नालाय थांगासिनो आरो जोङो नै आबौ सेन्टारा 10, 11, 12 बा सानद्रायखा माथो बेयाव मानसि गैया बारा जा आबौ सेन्टाराव माबा देखायगासिनो दं आगर गैया आर'नाइ आरोना दुर्गाफुजायाव देखायदोंमोन जोंथ' नायखाला बिराद मानसिबो नायलै बिदि भिडिअ केमेरा सांबा लाजिलायलांसै आङो दावदै खेलबो दङ ओरै गेजेराव बाब्बा बियाव दैलै नों सोर बिजाव होदोंमोन गैला जाथ'बाय दे सोरबा गारदोब्रा नोंसोर गारदोब्रा जोंहा आयंमोननि नै दखान खिन्थादों नै नुबाय जोंहा मा दंथाय दावदैबो दङ आयो फख्रिबो दं आयौ मा दंथाय गैया खुगुनिलै अमा बेदरसो माथो अमा बेदर इयो जों दा आबौ सेन्टारनिफ्राय आबै सेन्टाराव थांगासिनो नै दावदै खेला गेलेनानै मोनबोबाय जों आबौ सेन्टारनिफ्राय नै गोगोमनो इनाबो प्लास्टिकआव लाबाय बेनाबो प्लास्टिकआव लाबाय ओमफ्राय नै इना बांसिन गेन्द्रा जाखानाबो इना बांसिन जाखागोन ओ सेंग्राफोरा माथो गान लादोंब्ला UK फ्रि फायारनि ग्रुपबो जाना नामा नोंथांमोना दे AK-47 नै लोगोफोरजों दा नै आबै सेन्टार सफैफिनबाय नै नायदो दख'ना खेल बायदिसिनायाव थिग खुबैनायफ्राव दा गेलेखालै मोनखाया केकसो नैयाव मा खेल होगासिनो दं बैयाव दा नै जोंना लोगोफ्रा थांनो समाय जाबाय नालायथो दा मेथाइ नागिरगासिनो आरो बबे मोनसेखौ लानो जादों बिथांमोना सबबो एखेयालाय ओमफ्राय साइजखौ नागिरदों आरो बिथांमोना गाबोनबो बारा गाखोगोन नालाय आंनो आधा केजि होदो साइजखौ दे थेरेखौ लाग्राबो देन्जारखा ओमफ्राय नै दखानायाबो देन्जारखा बै माबाना 40 थाखा निमखिया एखे रेटआव हगारदो माथो आरो एसे बेफोरबायदिखौनो साइजखौ नैबे देन्जाराव जायोलै बे मेथाइआ मेथाइ देना लाखाबाय जों फैबा नोंसानो सेकेन्ड जाबाय दे लानो गोसो गैया आं दा मेथाइ सेथाइ लानो गोसो गैया बिथाङा माने अनलि गार्लफ्रेन्ड नागिरगासिनो दं GF नागिरगासिनो दं GF मोनथ'वाखै GF नागिरगासिनो दं बिथाङा दा मेथाइखौ लाखांबाय दा थांनायनि थियारि जाबाय दा लास्ट इन्ट्र'खौ होगोन जेब्ला थाङो अब्लानो होगोन आं लास्ट इन्ट्र'खौ जोंहा बिथाङा गारबाय दे खनदो बेनिफ्राय खननांगोन ना मा नामोन बेखौनो मोनबाय 8 नाम्बार नांगौ आंनो नायदो
साथिवान अबे मा दं साथियाव नावबा हा कलगेट लामा गैखाया मोजां सादों gila. माथो मोननै हरदो जाबाय थेंक इउ कलगेट गैयामोन मोननाया मोजां सादोंमोन मोनदोंमोन नायनो दे नायथ'ला होमबाथ' बिथाङाव खेला गेलेदोंमोन लटारिनि नाम्बार नायनाय ओमफ्राय कलगेट नायदोंमोन कलगेट गैयि फावथेन गंनै लाना फैबाय जों बेबो लससो बा 20 थाखा बर्डआव थाइबानि गंनैसो गारबावगोन आं बाल चिनेक नैबे दस्रा चिनेक चिनेकलै बियो नां लास्ट गार खालाबार आं बिनिफ्राय लास्ट गाना रुको जरा लाभ जायो ना लस जायो आंना चिनेक होबाय दा ओइ दस्रा सल्लिस थाखा गार थांबाय दैब्रै हरदो आंनो दैब्रै आं लानोसैलै ओमफ्राय ओरै दैब्रैया मोजांखौ लानोसै आं सिगां बेना आया बिना 300 होदों बिना माने फैसाखौ सलायबिखौबो गाराखै बिना मोननैल' जायो दे मायाव गारखो मोजां गुवार गेदेर जों दा नै न'आव थांसिगोन जोंना नै दाउदै गासिबो मेथाइ सेथाइ लाजोब्बाय आं इसेबां भिडिअखौ फोजोबबाय नोंथांमोना बे मिथिसार बर' इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्टआव खिन्थाहरदो दिनैनि ब्लग भिडिअआ माबायदि जाखो बे लोखि फुजानि ब्लग भिडिअ लानाया एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो बाय